समाजनि गाज्रि हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै फोसाबनो बोस्रांनो थाखाय उदालगुरि जिल्लायाव ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि दाफुंदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सस्त्राफारा हारिमु दिन्थिफुंसालि नब्लाङाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो CCBAI नि हेफाजाबाव समाज बेरेखा खामानि आरो उन्दै बैसोआव फेग्रा मुवा बाहायनायफोरखौ होबथानो थाखाय गं 28 गामिफोरनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे आफाद दानाय जायो। बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला। बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजोंसो फोजोबनायनि थांखि लादों गुबुन जातिफोरा। बे बाथ्राखौ खौरांनि गेजेरजों मिथिहोदों दि हारिमुआ। जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायखौ जों नोजोर बोदों। मोनसे समावहा बर' जातिखौ जुनारनिख्रुइबो गाज्रिसिन नोजोरजों नायबोदोंमोन। बर' मानसिखौ होसो होसो सिलाइनि गुलिजों गावथारदोंमोन। नाथाय जोङो नुयो काजिरङायाव जुदि मासे मैदेरखौ गावथारोब्ला गावथारग्राया सोर बेखौ नागिरनानै हमनानै साजा होयो आरो जोबथेसालियाव जोबो। नाथाय बर' सुबुंफोरखौ होसो होसो गावथारदों। नाथाय बै गावथारग्रानि जेबो बिजिरनाय बर' जातिया मोनबोआखै। दिनैनि तारिखाव फिन सिन्था खालामबाय बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला आरो गोबां नाजाबोबाय सिलाइनि गुलिजों बर' जातिखौ फोजोबबोनो। नाथाय दिनैनि तारिखाव नुबाय बर' जातिखौ आरोबाव सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला। बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजों फोजोबनायनि गुबुन जातिफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा मोनसे थांखियाव फैदों। बिनिखाय जोङो बिनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हानो? जों बर' हारिया बे बुहुमनि बिखायाव बर' हिसाबै जोनोम मोनबाय आरो बर' बायदियै जोङो थांनानै थानो लुगैयो। आं सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ बुंनो इच्ছা खालामो। दिनैनि तारिखाव बांसिनानो बिमा बिफा सानैजों सासे गथ' खाङो आरो बे गथ'आ फैयै फैयै सासेल' गथ'आनो फैयै ड्राग्स एडिक्टेड जाफायो। जायनि जाहोनाव बे गथ'आ उनाव सोरबाया सुसाइड जादों आरो सोरबाया गथ' खांनायनि खुनु मोनसे चान्सेसा थाहैयाखै। अब्ला बिनि जेनेरेसना बेयावनो जोबथ'बाय। अब्ला जाथिनि माइलेजआ बेसेबां दंबावो? फैबाय थानाय 100 बोसोरसिम बर' जातिया थांनानै थाबावगोन ना थाबावा? बेबायदि दिनैनि थासारिजों थांबाय थायोब्ला बेखौ नोजोर बोनानै बोरैजाय हायो गुबुनफोरनि फाव फान्दायनायजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरनाय बे मोनसे फान्दायसुला आखुनिफ्राय बर' जातिखौ बोरैजाय रैखा होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों जेरावबो खामानि मावदों आरो मेङाजासे बारग' एनडिएफबिआ मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्लायाव खामानि मावबायानो थालांगोन। खावलायगोन जायफोर रेस्टुरेन्ट मालिकफोर, धाबा मालिकफोर बा पिकनिक स्पटफोर, रिजर्ट मालिकफोर, नोंथांमोना अननानै आन्डार 18 आरो जोंनि आसामावथ' नियम खान्थि मोनसे दङ आन्डार 25 कुनु फेग्रा मुवा बेसाद बाहायनो मोना। आन्डार 25 जुदि फेग्रा मुवा बेसाद बाहायोब्ला बिनि साजाया मा दङ बेखौ संबिधानावबो बयबो नायखांनानै लानो हागोन। अब्ला जोङो खावलायगोन नट अनलि आन्डार 18 आन्डार 25 जाहाथे रिजर्ट मालिकफोर, धाबा मालिकफोर नोंथांमोना जेन पारमिसन होआ, बिथांमोननो लोंनो जानो सोबनो थाखाय जेन बिथांमोननो जायगा होआ। बेखौ जोङो साफ्रोमबो रिजर्ट मालिक, धाबा मालिक आरो पिकनिक स्पटनि बिगोमाफोरखौ जोङो खुथारै खावलायहरगोन। आङो बेखौनो बुंगोन थांनाय सानथामनि सिगाङाव आलफाफोरनि जि थांनाय थाइखौ लानानै मोनसे बार्डे होनानै जोबथेसालियाव जोबनानै दङमोन। सोरबाया उदाङैनो दङमोन। बेखौ थांनाय सानथामनि सिगां उदां एबा दाय गैया मानगोनां एबा माननीय गुवाहाटी हाइकर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय। आं साबायखर बावगोन गुवाहाटी हाइकर्टखौ आं साबायखर बावगोन। मानसिनि गेजेराव निमाहा होलायनायानो देरसिन। बेनिखायनो आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन जाय आलफानि बिथांमोनखौ दाय गैया फोसावबाय। बिनि थाखाय आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन। नाथाय आं बेखौबो खावलायगोन जे बारग' एनडिएफबिनि बेलायाव गोबां जोंहा केस पेन्डिं जानानै दङ। जोबथेसालियाव दिनैसिमबो गोबां बारग' एनडिएफबिफ्रा दुखु खस्थ' लानानै जोबथेसालियाव दङ आरो जायफोरा उदाङै दङ न'खराव दङ बिथांमोनाबो 4, 5, 10, 12टा केसफोरखौ लानानै दिनै कर्टआव तारिख मारिनांगासिनो दङ। आं खावलायगोन माननीय गुवाहाटी हाइकर्टखौ जाहाथे बारग' एनडिएफबिफोरनि बेलायावबो जेन बयखौबो दाय गैयै साजा फोसावो फैबाय थानाय समाव बेखौसो आङो खावलायगोन। रन्जन दैमारि सारा सुभारेननि थाखाय सासे फाइट खालामग्रा एबा सुभारेन हादोर नागिरनानै फाइट खालामग्रा दावहा नांग्रा सासे बिर जोहोलाव। बियो सोरनिबा गाद्दिखौ सेनो थाखाय मोनसे आफादखौ दाबोआखै। बियो बबेबा बिटिसिनि चिफ जानो बियो माब्लाबाबो सानाखै। बिनि साननाय आरो बिनि मोन्दांथिखौ बेजों थाफाबोनानै जोङो मोनथिगौ आरो जोङो नुगौ। सोरनिबा गाद्दि सेनो थाखाय बा सासे पलिटिशियान जानो थाखाय रन्जन दैमारि सारा एनडिएफबि आफादखौ थांनाय गोलाव
35-36 बोसोरनि सिगाङाव दायाखै आं खावलायगोन बिनिखाय रायजो राजा बिथांमोनखौ जेन रन्जन दैमारिनि साननाय आरो सान्थौ आरो सानस्रिया एसेबां थौले नङा आरो एसेबां मुगैथाव नेहाद आखुनि नङा जे बिथाङा उदां जायोबा सोरनिबा गादिखौ सेगोन बे साननायाबो जानो हाया बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोना बायदिसिना संसारनि गोदाव सोराव बाथ्राफोरखौ साननानै जेन गुबुंले गावनि गोसोखौ गुबुंले खालामनानै लाया रन्जन दैमारिया जेरै गोथार बेबायदिनो दिनैसिमबो गोथारै दङ आरो अराय सम बिथाङा गोथारैनो थागोन आरो अराय सम बर' जाथिनि गेजेराव बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै बोसोन होलांगोनखौ आं फोथायो जोंनि ओनसोलाव मोनसे मार्केटिं सोलिदों मोनसे एडभार्टाइजमेन्ट सोलिदों जायानो रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै बा बारग' एनडिएफबिनि बाथ्राखौ लानानै खोथा बुंनो हायो बिथांमोननोनो बांसिन पाब्लिसिटि जायो आरो बिथांमोना रन्जन दैमारिनि मुंखौ बुंनानै एबा रन्जन दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनानै रायजो राजानिफ्राय सिम्पाथि आदाय खालामनो नागिरो दिनै रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो रायजोआव मोनसे मार्केट सोलिगासिनो दङ जायानो साबसिन बुङो रायजोजों आं अनजागोन नामा रायजोनिफ्राय आं अननाय मोनगोन नामा रायजो राजानिफ्राय आं मोनसे सिम्पाथि मोनगोन नामा बेखौ नोजोर बोनानै दिनै रन्जन दैमारिखौ बांसिन सिगाङाव दोननानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुदों जोङो खावलायगोन जेन रन्जन दैमारि सारखौ कुनु मोनसे पलिटिक्सआव इनभल्भ खालामालासेनो जेरैहाय बिथाङा सासे गोथां मुंख्लं बायदि जोबथेसालियाव दङ बेखौ मोजाङै थानो हो आरो बिथांनि उदां जानायनि थाखाय बयबो आर'ज खालाम बिथांनि उदां जानायखौ बयबो नाजा आरो बिथांनि उदां अख्राङाव फैनानै समाजनो मा बोसोन होयो बेखौसो हास्थायनानै थानो थाखाय आं खावलायगोन थारैनो दिनैनि साना जोबोद बाख्नायथाव बारग' एनडिएफबिफोरा माखासे साननि सिगां समाजारि जेंनाफोरनि सायाव अर्थात बर' रायजो राजाफोरा अर्थात जोंनि ओनसोला माखासे जेंनाफोरजों भुगिनानै दङमोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो माबोरैहाय माने फोसाबनो हागोन समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन आरो माबोरैहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर नस्थ' जानाय बा जोंनि माखासे समाजाव थाफानाय गाज्रि आखुथाय बेफोरखौ जों माबोरै गैया खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि बा हारिनि गेजेराव गोबां माने मोजां सानग्राफोरा मोजां लुबैग्राफोरा सिन्था खालामनानै आगोर मोनाखैमोन आरो थिग बेबायदिनो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जिहेथु मुंख्लंफोरा गावनि थै जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय बिथांमोना हारिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव देदगा दुदगायै मानसि बायदियै थांनानै थानो हायो जौगालांनो हायो बिनि थाखाय बिथांमोना जाहाथे जिउ बावबाय बेखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा नोजोर बोफाफिननानै समाजखौ जोङो बेबायदि एंगारबाय थायोब्ला जोंहा मुंख्लंफोरनि जिउ बावनाया ओरैनो थांगोन आरो जोङो हारि हिसाबै लोरबां जागौ बेखौ बुजि मोननानै जों सान हर जों खामानि मावदों बेबायदिनो जोङो समाज फोसाबनायनि थाखाय गिबि खेबनि थाखाय जों सस्राफारा ओनसोलाव जोङो 28टा गामिखौ लानानै जों सावरायबाय जेंना जेंसिनिफोराव सावरायनानै फार्स्ट दिना खालि जों जेब्ला सावरायदों हिदान्त मोनसे फैबाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय कमिटि मोनसे दानांगौ जोंनि गेजेराव थिग बेबायदिनो दिनैनि तारिखाव 28 आगष्ट 2023आव जोङो सस्राफारायाव गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबाइजों मोनसे जों कमिटि दाबाय जायनि नामखौ जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै जोङो होनाय जादों आरो बे कमिटिखौ दिनै जों दाफुंनो हानानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो एरिया वाइसआव जों अर्गानाइज खालामना दंखायो बिबायदि जों दाफुंलांगोन बाख्नायथाव आरो गोजोनथाव दिनैनि साना दिनै सस्राफारा बे ओनसोलाव दिनै बे समावहाय एक्स एनडिएफबिफोरजों लोगोसे जोंनि सस्राफारा एरियायाव थानाय ओनसोलाव थानाय गासै गं 28 बे गामिनिफ्राय बेयाव गासै 50निबो बांसिन मानसिफ्रा बेयाव जुथुमनानै जोंनि सस्राफारा एरियायाव जोंनि बर' रायजो राजाफोर जोंनि फरायसाफोर जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु समयसाफोर बेखौ गुवारै सावरायनानै दिनै मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे आफादनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा जि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों गान्जा जौ जुवा बिदिनो डेनराइट ड्राग्स आरो समाजारि जेंना जेरैहाय बिनि हिन्जावजों बैनि हौवाजों लाना खारलायनाय गोबां जोंनि समाजाव जि समाज बेरेखा हाबाफोर नुजादों जों बेफोरखौ फोसाबनायाव जोङो गोख्रों हिसाबै जों दिनै बे एक्स एनडिएफबिखौ लाफानानै जि दाजानाय जोंनि जिथु समाज जौगानाय आरो फोसाबनाय बे जिथु आफाद बे आफादा गोख्रोङै जों खामानि मावनो नाजागोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बे आफादनि गोख्रों मावनायनि गेजेरजों जोंनि समाजनि फरायसाफ्रा जौगागोन गाज्रि बिथिंनिफ्राय गिदिंफिननो हागोन जोंनि न'खरफ्रा जोंनि बर' समाजफ्रा माने सोलायनायाव फैगोन आरो जौगालांनायथिं
माने जोंनि बे आफादनि गेजेरजों जोङो जेसेबां हायो जोंनि बर' समाजफोरखौ जोङो हेफाजाब होनो जोङो बेबायदि थांखि लानानै दिनैनि बे आफादखौ जों दाफुंनाय जाबाय। गोजोन्थों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।